सुपार 50 बेनि खुनु खोथा गैया बेले बड'फानि नामाव सुपार 50 दोनदों आरो बड'फानि नामाव बेफोरखौ दोननांगौनि दरखारबो गैया जों दस्रा नामै खालामबो हागौ बड'फा बिराद गोजौ बड'फा थांखाबाय नङा होमबा बड'फाखौ आरो बेबायदि फिसा माबायाव जोङो मिसनाव दोननोबो सानाखै जोङो रुपनाथ ब्रह्मनि नामाव दोननाय जायो ना मदाराम ब्रह्मनि नामाव दोननाय जायो ना सतीश चन्द्र बसुमतारिनि नामाव दोननाय जायो ना बड'फानि नामाव दोननाय जायो जों गोबांथार गेदेमाफोरनि नामखौ लाबोदों दा बिसोरनि गेजेराव सोरबा सासेनि नामाव थागोन बड'फाया जोंनि हारिनिनो बिफा दा बेबायदि मोनफा सुपार 50नि नाम माबानि नामाव जोङो बड'फानि नामखौ दोननांगौनो दोना बेखौ जों सिन्थाबो खालामगासिनो दङ दिनैहाय जोङो बे गुफुर हालामाव दावबायफैदों उद्देश्यआ बेनो जे जोंनि मोनसे न'खराव साथाम दिनै मेधाबि छात्र मेलेम गोनां गथ'फोर दङ सासेया IIT खरागपुराव फरायदों सासेया फेशन डिजाइन टेक्न'लजियाव फरायदों सासेया MSc क'क्राझार इउनिभारसिटियाव फरायगासिनो दङ न'खराव रांखान्थि हालोदा मोजांथार नङा आरो गथ'फ्रा दिनैहाय बायजोआव मोजां सोलोंथाइ गोजौ सोलोंथाइ लागासिनो दं बेनिखायनो हाग्रामा सारा बे खौरांखौ मोननानै जोंनि इयुथनि टिम कास्तम बसुमतारी आं प्रहलाद ब्रह्म जोंनि राजेश बरहाल जोंनि माखासे दैदेनगिरिफोरखौ थिनहरदों दा बेवहाय जों नुफैनानै दिनै जे बिथांनि हालोद बेखौ जों नायदों गथ'फोरनि रोंनाय रानाय बेखौ जों गासिबो बिजिरनानै नायदों मोजाङानो आरो हाग्रामा सारा बेबादिनो गोबां फरायसाफोरखौ मदद होबोबाय IIT फरायनाय NIT फरायनाय बेफोरखौ मदद होबोबाय आरो बिदिनो होलांबाय थागोन आरो बियो सरकारि भाबै नङा दा बेक्तिगतबो नङा बियो जोङो पार्टियाव कालेक्सन खालामदों जोंनि पार्टिनि MCLAफोर दं EMफोर दं MLAफोर दं बयनिफ्रायबो एफा एनै कालेक्सन खालामलायनानै बे गरिब दुखिया न'खरनि गथ'फोरनो मेलेम गोनां गथ'फोरखौ जाहाथे गोजौ सोलोंथाइ लानायाव जाहाथे बादा जाया बिनि थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो इयुनावबो लालांबाय थागोन आरो जोंनि उद्देश्यआ बेनो BTCआव जोङो सुबुं दोहोनखौ जोङो बारायना लानांगोन उद्देश्य जों मोनसे मिशन बानायदों जे जोङो बोसोरफ्रोमबो 100 जन डक्टर 100 जन इन्जिनियार प्रफेसार जोङो स्कलारफोर बानायनायनि जे उद्देश्य जों बानायबाय थादों बेखौ जों मोगथाङाव महर होनो बेफोरबायदि हाबाफारिखौ लागासिनो दङ सरकारि भाबैबो लादों पार्टि हिसाबैबो लादों दा बेबादि जोङो गुबुन गुबुन बिथिंनिफ्राय जों बे मददखौ होलांबाय थानाय जागोन गुन गोनां सोलोंथाइखौ जेनेबा माबा जोङो आगोलाव रायलायनाय समाव सिन्था खालामदोंमोन जे रुपनाथ ब्रह्म दोननाय जाथों मदाराम ब्रह्म दोन माखासे अपसनफोर फैदों आरोखि दा बेखौ दाबो फाइनाल खालामथ'वाखै जिहेथु सरकारि भाबै होगोन दिनै माने BTCआव फैसा सफैनाया मैयासो CMआ मोनसे प्रेस मिटनि गेजेरजों बुंदों जे 450 कौटि थाखा BTCआव माने मुखुलि खालामनानै हरबाय होननानै दा फैसाया मैयासो सफैदों दा बेयाव आरो प्रसेस जाबावगोन ओंखायनो सरकारि फैसा थाइसेबो गैया दा BTCआव दा ओंखायनो बे नाम दोननाय दोनैया जोङो बेखौ EC मिटिङाव रायलायगोन जोंनि पार्टियाव जों रायलायगोन मा नाम दोननाय जायो जोङो रुपनाथ ब्रह्मनि नामाव दोननाय जायो ना मदाराम ब्रह्मनि नामाव दोननाय जायो ना सतीश चन्द्र बसुमतारिनि नामाव दोननाय जायो ना बड'फानि नामाव दोननाय जायो जों गोबांथार गेदेमाफोरनि नामखौ लाबोदों दा बिसोरनि गेजेराव सोरबा सासेनि नामाव थागोन सुपार 50खौ दोननाय नङा दोननाय जानाय नङा सुपार 50 बेनि खुनु खोथा गैया बेले बड'फानि नामाव सुपार 50 दोनदों आरो बड'फानि नामाव बेफोरखौ दोननांगौनि दरखारबो गैया जों दस्रा नामै खालामबो हागौ बड'फा बिराद गोजौ बड'फा थांखाबाय नङा होमबा बड'फाखौ आरो बेबायदि फिसा माबायाव जोङो मिसनाव दोननोबो सानाखै बड'फाया जोंनि हारिनिनो बिफा दा बेबायदि मोनफा सुपार 50नि नाम माबानि नामाव जोङो बड'फानि नामखौ दोननांगौनो दोना बेखौ जों सिन्थाबो खालामगासिनो दङ दा बेवहाय जोङो केबिनेटआव रायलायगोन बेथ' सोलायनायबो जानो हागौ सोलायनोबो जानो हागौ दा बेबायदि प्रप'जाला फैदों बिदिनो गोदो सोलोंथाइ लाजेननाय बर'नि गेजेराव लेखा रोंजेननाय होनबा BA पास जाजेननाय LLB पास जाजेननाय मन्थ्रि जाजेननाय रुपनाथ ब्रह्ममोन दङ नङा होमबा लेखा गोरों जाजेननाया रुपनाथ ब्रह्मआनो दा बेखौबो जों सरसा खालामदों बबेबा जायगायाव रुपनाथ ब्रह्मनि नामाव आलारि बाथि सावनानै माने माबाबो होनाय जादों बे दाख्लै जे डिस्ट्रिक्ट वाइसआव बरायदों दा बेखौ जोङो गासिबो साब्रै साबा जोंनि गेदेमाफोरनि नाम लानानै जोङो बेखौ सावरायनानै थिग खालामनाय जागोन